हामबाय मीडिया फ्रेंड्स हामबाय तिनी जत तिनी तापक किरण त्रिफ्रानो तिनी बिनि असहाय प्लस आं खोनागा तिनी आं सडेनलि आंनि कैसा सामु तुंगा आं लं ट्रेवल खालामनि दुमासराव जागा फाइबाय आं खोनागा जे दुमासरानि बिसिङाव तिनी तापक खरसा दीर्घ दिन बो प्राय थानाय 6 मासनि आगे गुवाहाटीयाव बो गाड़ी ड्राइवर बिनि एक्सीडेंट माने 6 मास अंका बिनि ताबो ऑपरेशन दरकार अजागाव आं तिनी फाइमान तिनी सडेनलि कायसा आनि विजिट दं माने आनि सामु दं माने अजागा फाइथान थाय आं खोनागा जे तिनी तापक किरण त्रिपुरा बिनि जे ऑपरेशन दरकार बनो बिनि चुबासु नांगो तिनी जतनि चुबासु नांगो अने आं साथे खोनामानि लगे लगे आं ताबुक रिटार्निंग खायतान थाय आं तिनी हाथाय आं नायका फिजिकली आं नायका आं जतटुकु आनि मानसाक आं चुबानाय एवं आं गुवाहाटीयाव आं खोनाका बिनि लास्ट ए मासनि लास्ट दिगे ए माइ मासनि लास्ट दिगे 23 तारिख या 29 तारिखआव बिनि ऑपरेशन खायजाकनाय बिनि याथि ऑपरेशन अजागाव आं आनि तरफ से आं जतटुकु मानसाक आं गुवाहाटीयाव आं कोऑपरेट खायनाय आनि तिनी जे मानसाक तिनी बनां चुबासु खायका आं अपन कयनाय लोकरनो तिनी हास्टेल लोकरनो अजरा जों ताबो जतनि सहयोगिता एवं कोऑपरेशन नांगो आनि ताको किरनि आनि थ्रुते आं कबुं लारनाय जे तिनी ताको किरनो जत लोकरो किसा चुबासु खायनबा बिनि ऑपरेशन बागै ननि जतनि माया नांगो जतनि सहयोगिता दरकार के अबनि पाशापाशि जे जों तिनी हामजामान बिसितिया बा कायसा तिनी लोकनि तिनी ताको बो कायसा चीनी दखान बरक जाते जों जाते बना बिनि सुस्थ जों कामना खालामते अब आं जत लोकल थां कर हामबाय सर नों आसो कासालनि नों तामाके कक्तुं मानाय तिनी चीनी ताखुक किरणनि नगो फाय सफाय माने आं पेसेन्ट किसा साका जे आं तिनी आनि निजे पर्सनल सामु आनि किरो फाय माने किसु सामु तुं फाय आं दुमासराव हाकु दैसाव अजागाव फाय आं खोनाका जे एलाको चीनी दीर्घ थानाय 6 मासनि आगे चीनी तापक किरण त्रिपुरा दो एक्सीडेंट हुए जे असहाय अवस्था के बिनि ट्रिटमेंटनि बेटर ट्रिटमेंट दरकार एवं बिनि ऑपरेशन त्रिपुरा गुवाहाटी बिनि ऑपरेशन होनाय आं खोनाका अबनि साथे साथे आं खोनामान साथे साथे आं ताबुक फायका एवं फिजिकली बिनि जे कंडीशन आं नायका के आं आनि तरफ थेके आं जतटुकु मानसाक मना चुबासु खायका आं आगामी दिनबो बिनि जतटे सुस्थ हयेसा जरा आं बना चुबासु खायनाय